लोगोफोर जों दायो फैबाय दुब्लि बारियाव मोसानो थाखाय सान्दुं गोसाथार न' खाथियावनो दुब्लि लांदां दङ ना गोजान गोजान जायगायावबो थांनानै खालामनो हाया दायो जोङो भिडिअ खामै खामै जोबोर मेंनाय मोनबाय ओंखाय दा जोङो न'आव थांगासिनो दङ ओमफ्राय जोंना भिडिअ खालामनायाबो जोब्बाय आरो बाजा गरम खामोन सान्दुं गोसायाव दिनै जों बिराद खस्थ'यै भिडिअ बानायथारबाय मेंजोब्बाय बे जायगायावनो खालामजोबदों आरो ना न' खाथियावनो दङमोन नालाय दायो जों न'आव थांगासिनो नै जोङो दायो मोसाना फैनानै जोंहानि औवा बारिनि सायहायाव जोङो जिरायनानै दङ आरो ओमफ्रायो दसे उनावनो जोङो गामियावनो माने खेराइ सोलोंगोन आरो बेयाव खेराइ सोलोंनायखौ आंबो नायनो थांनोसै गोसो जायोबा बेयाव एसे मोसानो सोलोंहैनोसै आरो मोसाबोफेराखै नालाय मोसानो थांनो नामायदो नोंथांमोना जों भिडिअ बानायलांबाय जाबाय लेट्स गो हाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै जों ओरै मोसानो सोलोंनो थांनो नामायदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स' नै थांबाय थादो जोङो नै फुख्रि नै जोंनिया माबा केमेरामेना नैबेसो जोंनिया डाइरेक्टरा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंहानि न' खाथिनि आगैया भिडिअ खालामनो बिनायखाय मबाइलखौ आङो हगारनानै होबाय आरो बे जा भिडिअ खालामनो गोसो जाखायोनो आं नायग्रासो जागोन स' लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ नै मोनफैबायनो मोसानाया नायलांबाय थादो जोंनि मोसानायखौ लोगोफोर नुलायसिगोन नै नै स्कुटि फैदो थांसिगोन जोङो नै लोगोफोर जों मोनफैबाय मोसानायावनो नै मानसिफोरा जदो आरो ना थांसै आं दायो नै सिख्लाया नै गगार नामा नै सिख्लाफोरा मोसाग्राफोरा नै दे नामखौ खिथाना लादो नोंथांमोना मोसासिगोन नै मानसिफोरा हायगासिनो दङ थाबाय थादो मोसाबायनो मोसाबाय दे नोंथाङा मोसागोन ना नोंथां मोसागोन नै जोंनिया केमेरामेना ज'सैनो दा मोसागोन बियो मोसागोन ना नोंथां मोसागोन हा नोंथाङा दायो मोसासिगोन नोंथाङा नायना लाग्रोदो आरो ना नोंथाङा नायना लाग्रोदो ने मानसिफोरा गासिबो नायना लाग्रोदो ज'दो दायो गासिबो ने गासिबो बेयाव मन्दिर लुदों आरो ना बिसोरनियाव मन्दिर लुदों आरो ना गोदान आरो ना नै नोंथांमोना मोसाबाय नै नैबे जि रोंखायो आरो ना बियो